नैबे जाहैबाय बे लाव बिफांनि सिङावनो आरो मैगं गायबावनाय आरो बे डाबल ओरैनो फैसा फैदौआ मारै थांगोन मारै मागोन जेबो थिग थानांगौ नालाय
मिलाया ना हाया मिलाया मिलायहोनो हायाखिसै आरो ओमफ्राय एथ' गुवार हाखौ आदाया मा टेकनिकफ्रा ट्रेक्टरजों होजोबो ना बिदिनो समाव मोसौजों जानायखौ मोसौजों एवबाय मोसौजों जायैफोरखौ ट्रेक्टरजों होबाय ट्रेक्टर होयो आलुफोरखौबोथ' गायखायोना आदा आलु गायो दस्राफ्राव गायनाय प्लेनिंफोर दंबावो नामा आलु गायनायफ्रा आलुआ देग्लाय बाहाय गैखाया जायगा माने बैयाव गोदानै लानाय जादों हाइरडनि साहा बाहाय 15 बिगा लाहैदों गोबां आबादखौनो मावो ओमफ्राय बाहाय आदाया सरकारनि एग्रिकालसारफोरनिफ्राय माबाफोर हेल्पफोर लाबाय मोनो नामा आपातत'थ' मोननाय जाया माने जोंबो बिनाय जाया नालाय बेनिफ्राय कफिया ओरैनो 3 बिगासो गायखांनाय जाहैबाय टमेट' 1.5 बिगासो गायखांनानै दङ माखासे थैबाय गायसनफिननांगौसो आरो ओमफ्राय ओरैनो मा दंबावो ओरैनो मुला दंमोन मुलाखौ दा फुनानै हरगासिनो दङ 2 बिगासो मुला दंमोन आरो बेनिफ्राय बबेबा जायगा लांग्राङै दंजोबो मावगासिनो दं आरोखि बेखौ साजायगासिनो दं हालौगासिनो दं दा बेनोसै ओमफ्राय बैयाव बैग्रि फिसा फिसाबो दंना दा बैग्रि दङ ओरैनो टेस्ट खालामनो होननानै गायदोंमोन जिनिसा मुलाम्फा दङ बैग्रियाव मुलाम्फा दं खिन्थु जोंनि जायगायाव बिराद खस्थ' बैग्रिनि आबाद मावनो खस्थ' माने बादामालिया दोनखाया जाफैयो जाजोबो थारमाने बेखौ न' लुनानै होनायाव बिराद बुरजा खरसा जायो आदसा दा जों आदानि बागानखौ होमबा नायलांदिनि अनेक ओरै उनाव दंबावो दा नै आं बागान सिङावसो दङ बागान सिङाव ओरै थाबायलांगासिनो दङ दा गंनानैसो थाबायनांगौ दा जोङो नै बे आदानिनो पटल बागान मोना आदा बे पटल बागान सिङाव दं ओमफ्राय ओरैनो पटल बे बेसेबां खय बिगासो दंमोन बेलाय पटला 3 बिगा दं 3 बिगा ओरैनो लाबफ्रा माबायदिसो जायोमोन पटल आबादावहाय आबादाव लाबा दं देग्लाय माने अखानि थाखायनो पटल फिथाइखौ खानो मोननाय बायदियानो जायाखिसै माने सिरिसेल' मोजां खानो मोननानै बिनि उननिया ओरैनो खरसा सिस्टेम बारा लाब जायाखै आरो आंनि आइडियाव लाब थायो पटला बिगासेयाव मथा-मथि गोबावबो खानो मोननाय जायो पटलखौ हमनानै ला बैसागनिफ्राय कार्तिक माससिम खायो नालाय थारमाने गेजेराव आंनि आइडियाव बिगायाव 70,000सोआ फैनाय जायो बिगासेयाव होमबाथ' आबाद मावनानैबो आदाया गोबां रोखोमनि फैसा खामायनायावहाय माने दस्रा साख्रिआवलाफोरनिफ्राय माने बांसिन खामायनो हायो आबादजों अबयसे खामायनो हायो बेक्तिगतथ' मावनो हाया नालाय दा बेखौ मावग्रा कर्मचारि थायो बिसोरनि थाखाय खरसा जायो आरो खिन्थु ओरैनोथ' लस गैया ओमफ्राय दा आदानि गोबां बागान दंबावो जों बाहाय थांगासिनो दङ अनेक बागान दंबावो बिथिं दा जोङो बे आदानिनो ओरै जानाखि नोंथांमोना नुनो मोन्दों बे जाबाय मुला बागान बेयो ओरै उननिया मुला बागान बेयो गासिबो आदा बे खय बिगासो जागोन बे मुला बागाना 2 बिगा ओमफ्राय बेनियाथ' दाथ' बोथोरा गोबां जेन'बा दा बायदियावथ' मोनजायानो ओरैनो न'आव गायोबा बांसिनानो मानसिफोरनावथ' जाथ'वाखै दा आदानियाथ' एडभान्सआनो जाग्रोबाय ओमफ्राय आदाया बेफोरखौ आबाद खालामनाय मानायफ्राव हाजिराफ्रा नोंनि लेबार सोनाय सिस्टेला माबायदि आंना माने पारमानेन्ट दं 7 हौवाफोर लेबाराव बिसोर पारमानेन्ट थायो आरो ओमफ्राय नांदेरगौआव ओरैनो सावथाल हिनजावफोर मावफैयो खाथि खालानि 7 जन 8 जन एखमबा 10 जन बिदि मावफैबाय थायो माइसा दाङो हाजिरा स्टेल आरो बिसिना मान हिसाब दामफ्रा बेसेबां लायो बिसोरलाय बे पारमानेन्टफ्रालाय पारमानेन्टनो मासाव 7,000 होनाङो जानाय होनानै 7,000 मासाव सासेयाव ओमफ्राय बिसिना माइसा दांग्राफोरनो 200 थाखा होनाय जायो दिनावहाय होमबाथ' आदाया गावनि आबाद मावनायजों लोगोसे गोबां लकेल पाब्लिकफोरखौबो फिनानै दोनफानाय बायदि जायो जायफोर खामानि मावनानै जाग्रा बिसोरो मावना मोनजाबाय नोंनि आबादजोंनो बिसोरबो माने थांना थानो सुबिदा मोनबाय आरो ओमफ्राय दा ओरै उनावहाय जानाखि मुला नुदों बेयावहाय ओरैनो उथ्रुक्थ' बेसेबांसो लाब थागोन बायदि आदा बे उनावहायलाय बेखौथ' आंबो बांद्राय गथि साननाय जाया मुलायाव मथा-मथि 2 बिगाजों 20,000सोआ फैगोन खोमा 2 बिगाजों ओरैनो बे बिलाइ फाननायजोंबो बिलाइयाव फाननायावनो बिलाइखौल' फानखागोन बेखौ दोना बाव पटलसो गायगोन आं देग्लाय बेखौ फोजोबबाथाय एवखुनसै पटल गायनोसै ओमफ्राय फायखारिफोरनो ओरैनो जेन'बा नों आं लांफैबा बेफोरखौ बेसेबांसो ओरैनो हलसेलाव हरोना ओरैनो एसे हलसेल माने फिसा-फिसौ फायखारिफ्रासो हाबनाय जायो थारमाने जोंनि बर' हिनजावफ्रानो गोबां फायखारि दंना दा
मथा मथि दहायथ' नोंसोरबो नुफैदों जानांगौ बे जोगो जोगोआ गासिबो फायखारि जोबमोन 12 जन 15 जन बिदि फैग्रा दङ सानसेयाव ओमफ्राय बिसोरनो खुस्रा हिसाबै आं दिनैनिफ्राय फाहायनानै हरदों मुलाखौ मैया आं 150 थाखा फारलायाव हरबाय थादोंमोन दिनै आं 130 थाखा बाजाराव खमायबाय होननानै गावसोर डिमान्ड होबायना 130 थाखा फारलायाव हरदों आरो लाइखौ 200 थाखायावनो दङ लाइबो दं होमबालाय बोथोरनि आबादा गासिबो जों बे आदानियावनो गासिबो मोनजोबो बे बागान सिङावहायनो जेखौ सौग्रावनानै हायो मावनो बेखौ मोननाय जायो दा बे आदानिनो जों आरो नै बे साइडजों कफि बागान जानाखि नोंथांमोना दहाय देखायदोंमोन दा ओमफ्राय आदा बे नोंथाङा दि गोबां रोखोमनि एथ' गुवार आबाद मावो ओमफ्राय बाहाय आबाद मावनायावहाय नोंथाङा सिगांफोरावहाय सोरजोंबा ट्रेनिंफोर लादोंमोन नामा ना सोरजोंबा सोलोंनो बायदोंमोन नामा आगोलहाय सोलोंनायाथ' मथा मथि माखासे जिनिसखौ एसे रोंजोबैयाव सासे बेंगलनि लोगो दंमोन बेजों कयेकटाखौ सोलोंनाय जादों आरो बेयो मथा मथि बोसोरसेसो थानाय जादों बेनि उनाव नायनानै जोंनि गोसोजोंनो जों मावो आरो खुनु बाहाय बेबायदि आबाद खालामनायनि आदाया गोदो एसे सिगां समाव प्लेनिं खालामखादोंमोन नामा प्लेनिंआ थारमाने जोङो आं ओरैबायदि सिन्था खालामदों जोंथ' हालुवा जाबाय जेरावबो सोलिखानाय नंला गथिखे जोंनि फिसाफोरखौ खांनो थाखाय जोङो आबादजों जानांगौ जिहेतु सिगाङाव जोङो माइ दै आबाद मावनानै जायोमोन न'आव बेनि उनाव आङो बाजारनि साहिदाखौ नुनानै मैगंनि आबादाव ओंखारबोनाय जादों मैगंनि आबादाव ओंखारजेननायाव बिदिनो जों बेक्तिगतबो मावनाय जादोंमोन बेनि गेजेराव बबेखौबा साक्सेस जाजोबैयाव बे बेंगलनिजों बोसोरसे मावफानाय जादों आरो सोलोंनाय बायदि जाबाय सोलोंनाय बायदि माने माखासे बेनिफ्राय मोनथिनायाव माखासे बेनिफ्राय मोनथिनानै लाबाय बेबो अबेसे मावफादों जोंजों बोसोरसे मावफादों बे जायगायावनो आंजों बेनिफ्राय बर'जों हारसाजोंथ' माला मिलायो जानायाव मिलाया मावनाया मिलाया जा खरा मावो बुरजा जायो बिस्रा एसेल' मावो एसे जायो हिसाब बिदि जादों ओमफ्राय दा गावनो गारनानै थांदों आरो ओमफ्राय दा आं हारसिं मावबाय ओमफ्राय दा बाहायथ' 25 बिगासो दङ ना 25 बिगा दं ओमफ्राय खय बोसोरसो जाखो आदाया बेबायदि आबाद खालामनाया आङो अन्तत' मावनायाथ' सिगाङाव गामियावबो मावबोनाय जादों दा बाहाय 7 बोसोर रानिं 7 बोसोरा रानिं आरो थांगासिनो ओमफ्राय दा जोङो गोबां आदानियावहाय आबाद नुनो मोन्दों ओमफ्राय बेवहाय आदाया रासायनारि हासारफोर बा गोबोरखि हासारफोर बेफोरखौ बाहायनायाथ' बाहायो बेखौ माबायदि टेकनिकआव बाहायनाय जायो ओरैनो गोबोरखि हासारखौ आङो पार बिगा मथा मथि 1.5 थलि होनो आरो जों मावग्राफ्रा ट्रेक्टरसेयावनो ओरै फाट्टा जाबदेरनानै बथिक लानानै फैनायखौ बिगासेयाव होनाय जायो बेनिफ्राय केमिकेलखौबो होआ नङा होखायो जखानि होबाय जेसेबां नांगौ बेखौ जोङो मोनथिनाय सिस्टेमजों होदों आरो खिन्थु बे रासायनारि हासार बाहायनाया माने लिमिटनि बाहायनांगौ आरो आंहाथ' लिमिटजों आंनि लिमिटजों आं बाहायो ओमफ्राय दा जोङो ओरै बैथिंहाय लाव बागान दंबावो जों बिथिंहाय आरो थांबावगोन आरो आदानिफ्राय जों गोबां बाथ्रा आबाद मावनायनि सोमोन्दै मिथिनो नाजाबावगोन सिगाङाव आदाया आबाद मावजेननायावहाय बे केसिसि लनजोंनो स्टार्ट खालामनानै दासिम बेबायदिसिम सफैबाय आरो थारमाने सिगांथार सासे फाइनान्सार हमनांनाय जादों बाहाय जों साथाम ग्रुप दंमोन सिगाङावहाय मावजेनथारनायाव ओमफ्राय फाइनान्सार हमनानै बेखौ मावजेननाय जादों ओमफ्राय दाना बिसोरो बे बाङालियाथ' थांग्रोखादों बेनि उनाव सासे दंबायमोन आंजों बर'आनो दा बेस्थ' बेना देहाया गाज्रि जानानै बे नागारनानै थांदों दा बियो गाव बेक्तिगत मावहैबाय दा आदाया हारसिं जाजोब्बाय आं दा हारसिङै मावबाय ओमफ्राय आदाया ओरैनो अनुमान बोसोरावहाय बेसेबांसो लाब मोनो बायदि लाबखौथ' गथा बांद्राय बुंनो आख' फाख' जायो थारमाने फिसा फरायनायफ्राबो सानै दङ बिसोरबो बुरजा खरसा खालामो ओरैनो थाङै थुङै बिसोरखौ फरायनाय नायनाय आरिनाय बिदिनो 2 लाखसोआ बासायनानै थालांनाय जायो आखायाव एखमबा बोसोराव नै देग्लायथ' मालाबानि खामायनायखौसो बाहायनानै मावनांदों माने गैया नालाय देग्लाय दैज्लाङाव खम जायोबा सिगांनिखौनो बाहायफिननांगौ जाबाय माने बोसोरावहाय माने गासिबो खरस गारजोबबाबो 2 लाखसोआ थाबथानानै थायोमोन नै गावनि माबाखौ गोसो आरो गावनि धोरोमखौ जाय माने आबादनि थाखाय दान होनानै माने आबादनि लाबखौल' नायनानै सोलोंनो जुजिबा जानाय नङा थारमाने बे आबादखौ अननानै
आरो बे आबादजों जागोन होननानै सिन्था खालामनानै आवगायलाङोबा थारमाने आबादखौ जाफुंहोनो हायो आरो माने मोनफ्रोमबो खामानियाव मावनायाव माने गोसो जानांगोन आरो बियो गोसो गोरबो माने गोसो जाखानानै मावाबा जुदिथ' नों जेबो लाब जाखानाय नङा नालाय जास्ट ओरैनो फैसाखौल' नायबा माने बेहाय साक्सेसआ थाहैनाय नङा आरो दा आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै आरो आङो आदाखौबो साबायखर बावनो सानबाय दसे आंनि थाखाय सम होनायनि थाखाय आरो इयुनाव आदाया साबसिननिफ्राय साबसिन आरो जाफुंसार आबादारि जाबावगोन होननानै मिजिंथिबाय दा दिनैनि भिडिअखौ बाहायनो फोजोबथ'नाय जासिगोन गोजोन्थों बयनिसिमबो खुलुमबाय